खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ हादरनाङै साननैनि थाखाय बेंकनि खामानिफोरा बन्द थागोन। दिनै आरो गाबोननि गेजेराव हादरनाङैनो बन्द थागोन बेंकनि खामानि। हादरनि गासै सरकारि बेंकनि लाख लाख मावथिफोरा समबार आरो मंगलबार अदेबानि दिनै आरो गाबोनखौ साननैनि थाखाय सोमावसारनायनि हाबाफारि लादों, जायनि जाहोनाव हादरनाङैनो बेंकनि मोनफ्रोमबो खामानिया बन्द थागोन। इउनाइटेड फराम अफ बैंक इउनियनआ फोसावदों बे बन्दखौ रायजोआरि अदेबानि सरकारि खोन्दोनि बेंकफोरखौ गावखुंथाय बिगोमाफोरनो गथायनो नागिरनायनि हेंथायै दुलाराय भारत हादरावनो बेंकनि मावफारियाफोरा बे सोमावसारनायाव बाहागो लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हादरनि खमैबो 10 लाख बेंकनि मावथिफोरा बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। नैथियाव दङ आंनि भट आंनि मोनथाय हाबाफारिनि गेजेरजों गासै भटार रायजोफोरखौ भट होनो खावलायदों हेलिना दैमारिया। फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि गासै भटार रायजो राजाफोरखौ गाव गावनि भटार सेन्टाराव थांनानै भट होनो खावलायदों बाक्सा जिल्लानि ब्रेन्ड एम्बासिडर हेलिना दैमारि बिथाङा। आंनि भट आंनि मोनथाय बे मोन्थोरखौ लानानै मोनसे गोग्गो सरकार दाफुंनायाव मदद होनो साफ्रोमबो सुबुङानो बाहागो लानो नांगौ आरो रायजो राजानि जौगानाय खामानि मावनो लानायखौ मदद होनो नांगौ होनना ब्रेन्ड एम्बासिडर हेलिना दैमारि बिथाङा बुंथिबावो। बाक्सा जिल्लानि मुसलपुर जिल्ला मावख'आव जिल्ला बेंगिरि रन्जन शर्मानि मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव गासैबो रायजोफोरखौनो थुलुंगा होनो मोनसे भिडिअ ब्रेन्ड एम्बासिडर हेलिना दैमारि बिथाङा बेखेवनानै होयो। थामथियाव दङ गोदान आफाद NLFB नि सायाव प्रमद बर'नि बिबुंथि। मैया बाक्सा जिल्ला कुमारी ठेकिया बस्तियाव सानथामनि हाबाफारि लानानै मिरु दुलाराय बर्मन कछारी साहित्य खुंगा सेथि बोसोरसालिया जथुमायाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मैया 14 मार्च खालि बर'नि गोदान मोनसे हाथियार दैग्रा आफाद NLFB नि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियोदि आथिखालाव हाथियार लानानै सोमावसारनाया ओंथि गैया। जुदिसो राजखान्थियारि खैसाराव सोरबाफोर आखायाव हाथियार लानानै सोमावसारोब्ला बेनि जेबो ओंथि थानाय नङा, मानोना बर'फोरनि गेजेराव थैनि खेला गेलेनो थाखाय सम गैलिया। जुदिसो माबाफोर मोन्थायखौ लानानै सोमावसारनोब्ला संबिधान बादियै सोमावसारनो नांगौ होनना बुंथियो। ब्रैथियाव दङ क'क्राझाराव गान्जाजों लोगोसे 2 सुबुंखौ हमदों। दिनै क'क्राझार पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारि बानजायनायनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारायगावआव गंसे मारुति वेगनार गारिनिफ्राय गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 2 सुबुंखौ हमदों। कारायगाव आउटपस्टनि आइसि जिबन दैमारिया फोरमायनाय बादिब्ला हमनो मोननाय गान्जानि बिबाङा गासै 40 किल'ग्रामसो जागोन होनना मिथिहोदों। हमजानाय सुबुंफोरखौ राजु आली आरो धीराज कुमार होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।